फुंबिलिनि गाहाम खौरां। खुलुमबाय, आं दिनै गोदान रादाब लानानै फैलायबाय नोंथांमोननि थाखाय। गिबि खौराङाव दं चिरां जिल्लानि थाखाय गोनांथार खौरां। रायजो राजाफोरा बे समाव गाव गावनि गामिनि मुंखौ सोलायनो थाखाय मोजां खाबु फैदों। जायफोर गामिफोरा गावनि गामिनि मुंखौ मोजां मोनाखै बा हामजानाय मोनाखै, बायदि बायदि जाहोन थानायफोरा सोलायनो हागोन। चिरां जिल्लानि मोनथाम ब्लक सिडली, मनिकपुर, बर'बाजार ब्लकआव गोलैनाय गामिफोरा सोलायनो खाबु मोनदों। बर'नि गोबां गामिनि मुंफोरानो गुबुन राव हारिनि। बैफोर गुबुन राव हारिनि रावाव थानाय गामिफोरनि मुंफोरखौ गावनि हारिनि राव दोनना लायोब्ला जारिमिननि नोजोराव बांसिन खाबजानाय जागोन होनना, अदेबानि गाज्रि ओंथि थानाय गामिनि मुंफोरखौ सोलायथारनो हायोब्ला हारिनि थाखाय गाहाम जागोन। मुंखौ सोलायनो थाखाय 10 नबेम्बरनि सिगां साबमिट होनांगोन। मैया तामुलपुराव बर' थुनलाइ आफादनि 60थि बोसोरारि जथुमनि कफि टेबोल बिजाबखौ बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि तरेन बर', गाहाय नेहाथारि प्रसान्त बर' आरो माखासे माननि आलासिफोरनि नुजाथिनायाव बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ बेखेवनानै होयो। लोगोसे मख'नो गोनांदि थांनाय 2022 मायथाइनि मे दानाव तामुलपुरनि कसुबारियाव जालांनाय जथुम्मायाव भारतनि मानगोनां हादरगिरि मुर्शि रामनाथ क'विंद बिथाङा नुजाथिफैनानै बोर सारस्रिलांदोंमोन। कफि टेबोल बिजाबाव जाफुंसारनाय जथुमनि माखासे गोमोहाबथाव नुथायफोरखौ सेबखांनानै होनाय जादों। जथुम्मानि बानजाय आफादनि आफादगिरि आरो मावफुं सोद्रोमा धर्मनारायण दास, मावफुं आफादगिरि एमसिएलए पबित्र कुमार बर', एमसिएलए हेमन्त कुमार राभा, प्रदीप कुमार बायान आरो बानजाय आफादनि माखासे सोद्रोमाफोरा बे हाबाफारियाव नुजाथिफैदोंमोन। एबसुनि बानजायनायाव बोहैथि दाननि 10 नबेम्बराव रुंसारि करेन्द्र बसुमतारीनि गोथार सारादुखौ उदालगुरि जिल्ला रौतायाव थानाय रुंसारि बिथांनि आंगो गामियाव खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो। बेखौ दिनै मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ उदालगुरि जिल्ला एबसुनि दैदेनगिरिफोरखौ लाफानानै सारादुआव फैनाय रोजा रोजा आलासिफोरखौ मोजाङै मोजां सिबिहरहोनो हानाय बायदियै खामानि मावनायफोरखौ खौरां लाना आफाद रायदाव आफादनि दैदेनगिरिफोरजों गुवारै सावरायलायदों। लोगोसे मानाव गेदेर आफादगिरि बिथाङा सारादुआव बर' हारिनि गासैबो दैदेनगिरि, मेलेमजिबि आरो रायजो राजाफोरखौ दान्दिसेब्लाबो नुजाफैनो खावलायहरदों। मासे मैदेर फिसाखौ बुथारनायनि सन्देहआव सासे सुबुंखौ पुलिसआ एरेस्ट खालामदों। उदालगुरि जिल्लानि गुरुबाजाराव मैदेर फिसाखौ बुथारनायनि जाहोनाव सया बस्तिनि अनिल एक्काखौ पुलिसआ हमबाय। मैया सोरांसि समाव उदालगुरि जिल्लानि पानेरि थानानि सिङाव थानाय गुरुबाजार सया बस्तियाव 2 आरो 3 बैसोनि मासे मैदेर फिसाया थैदोंमोन। मिथिना मोननाय बायदिब्ला बे मैदेर फिसाखौ अनिल एक्काया माइ दुब्लिनि गेजेराव आयेननि बेरेखायै कारेन्टनि थारखौ होलांना दोननायाव बे थाराव फिसा मैदेरा कारेन्ट सर्ट जाना थैदोंमोन। बिनि उनावनो हाग्रा बिफाननि सया बस्तिनि अनिल एक्काखौ बिट अफिसार मर्मुमयन हाजरिकानि दैदेननायाव पुलिस आरो जिल्ला हाग्रा बिफाननि हेफाजाबाव हाग्रा आयेननि सेक्सन 9 नि सिङाव हमनानै जेलाव दैथायहरो अनिल एक्काखौ। मैया कच राजबंशी हारिनि आलादा हादरसा कम्मुतापुर आरो एसटि दाबिखौ लाना रेल होबथानाय हाबाफारि लादोंमोन। श्रीरामपुर रेलवे स्टेशनाव कच राजबंशी सन्मेलननि रेल लामा जथेनाया हेंथा सोमावसारनायखौ होस्रांदों पुलिस हान्जाया। पुलिसजों होस्रांजाना बिथांमोननि रेल जथेनाया सोरलां बोरलां जायो। बिश्वनाथ जिल्लानि गहपुर हालामनि दैमालु ओनसोलनि गिबि मेथाइ रोजाबगिरि, जाय
बर' हारिनि जांख्रिथायारि मेथाइ रोजाबनानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनिफ्राय बान्था मोननो हानाय दैख्लं खुंगुर बसुमतारीनि असे फंबाय मुरसि रयचन्द्र बसुमतारीया गोबां साननिफ्रायनो माखासे बेरामजों जुजिना थांना दंमोन। गोबां रां रुपा खरसा खालामना फाहामथाय होदोंमोनब्लाबो बिथाङा दिनै गावनि नखरजों लोगोसे बे संसारखौ अरायनि थाखाय नागारना थाङो।